morning नै दिनैहाय नै बेफोरो जाहैबाय बेस्टेजाव मोननाय माखासे मुवाफोर बेयो मा होनदों जोंहा मा होनोमोन रिफाइन ओमफ्राय नै बे माइरं बासमति माइरं बाब गिदिरथार दसे दंना ओमफ्राय नैबे बेलेग माइरंआनो गोजा आरो ओमफ्राय बेयाव मस्ला मस्लि नै बेदराव होनाय मस्ला सलमनखान गोनां दंलायो आरो बायनानै जानायावबो नोङो माने बेवहाय फैसा फैफिननाय आरो ना बायनानै जानायनिफ्रायबो फैसा फैफिनो बेवहाय थ' बहाबा बेफोरबायदि दङ जानो नोंथांमोना दङबा खोन्थालाय दंना गैया थ' नैबे नै बेबो माइरं सिगां गेटनानै 158 MRP आव ओमफ्राय बेखौ डिसकाउन्टआव मोनगोन बेसेबां मोनगोन एसे डिसकाउन्ट जागोन आरो बायनानै जानायनिफ्रायबो थाइसे थाइनै फैफिनगोन आरो थ' जोंथ' बाजाराव बायना जानांगौ फैया बेफोर अइल ओमफ्राय सुगार सिनि बेनिफ्राय बादाम जोबनाय ओमफ्राय नैबे न'आव फानो माबा आरोना बेयो दैजों गलायनानै लोङो गाइखेर बायदि नैबेबो राइसआनो माइरंआनो बेनिफ्राय मा बुस्थुथाय साबुदाना मोनजाफेराखै जोंसो फार्स्ट फैफिनदों आरो ना ओमफ्राय नैबे आटा माने संख्रिया नै बारा नङा 17 थाखाल'सो संख्रिनि दामा ओमफ्राय आसार नै आसारबो दङ डेन्जारसो आसारा बेसेबां दे खेब नायदों 130 only 130 ल'सो फिसाबो दङ ओमफ्राय नै दालिया दिनैहाय गोबाङानो जोब्बाय नै बिदिनो खालि आरोना 175 लिरनाय दङ ओमफ्राय बेखौ 156 मायावबा मोनोमोन आरो डिसकाउन्ट दङ बेनिफ्राय नैबे हालदै खोमा बेयो ओमफ्राय नै बुट बियो बुट गोरान बियो बेसेबां 150 लिरनाय दं बेखौ डिसकाउन्टआव मोनगोन आरोना जों ओमफ्राय नैफोर सबाय बेखौ 175 माने डिसकाउन्टआव मोनो जोङो ओमफ्राय नैफोर दालि आरो मुसुर दालिफ्रा बेफोरो आरो ओमफ्राय नै बेगर जोलै फोनोबा नोंसोरो बेगर जोलैनि थाखाय बेगर जोलै दंखायो आरोना नै बिराद मोजां गासिबो मुवाफोरखौ मोनजोबो गासिबो नैयाव एसे खालि दंबावो जोबजोबना दङ नै हालदै मोनगोन मस्ला गुन्दैफोर हालदै गुन्दै बानलु गुन्दै ओमफ्राय गासिबो आरोना बेसर गोमो नांगौना बेसर फिसा नै ओमफ्राय जिखुनु माने मस्ला नै बेबो मा सिस्टेम मस्ला